आसामाव 38 लाख आइजोफोरनि मददनि थाखाय 410 कौटि रांनि अनसुंथाइ अरुणोदय 3.0 खौ बेखेवनाय जाबाय। आसामाव 410 कौटि रांनि दानारि अनसुंथाइखौ 38 लाख आइजोफोरखौ मदद होनो थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय। 7 अक्ट'बर मंगलबार खालि गुवाहाटीनि भेटेरिनारि कलेज खानापारा गेलेग्रा फोथाराव अरुणोदय 3.0 नि बेखेवनाय हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै अरुणोदय 3.0 खौ बेखेवनानै होयो। गासै आसामाव 38 लाख आइजोफोरसिम गोसारनानै दं बे अनसुंथाइ हाबाफारिया, जायनि गेजेरजों आसाम सरकारा थोंजोङै बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों राङारि मदद होबोगासिनो दं गोरिब नखर आरो आइजोफोरनो। 2020 मायथाइनि आगस्ट दानावनो 18 लाख नखरफोरनि थाखाय दानफायाव 830 रां होनानै अरुणोदयखौ बेखेवनाय जादोंमोन। उनाव 2021 मायथाइयाव रांखौ बांहोनानै 1000 खालामदोंमोन आरो 2022 मायथाइनि नभेम्बराव आरोबाव 10.54 मिलियन नखरसिम गोसार होदोंमोन होनना गिबि मन्थ्रिया खानापारानि भेटेरिनारि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय हाबाफारियाव बुंथियो। अरुणोदय 3.0 नि सिङाव साफ्रोमबो अनसुंथाइ मोनग्राया दा दानसेयाव 1250 रां मोनगोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो फोसावोदि 410 कौटिनिबो बांसिन रांखौ थोंजों बेंक ट्रेन्सफार खालामनायनि गेजेरजों दानफ्रोमावबो रानना होनाय जागोन। थांनाय माखासे समनि सिगां खौरांगिरिफोरनि सिगाङाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिआव अरुणोदय अनसुंथाइखौ होनाय जानाय नङा होनना बुंथिदोंमोन। नाथाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुंथियोदि फैबाय थानाय दाननि गेजेराव बिटिसिनि 6 लाख सुबुंफोरखौ सोफादेरनाय जागोन, जायनि जाहोनाव गासै अनसुंथाइ मोनग्राफोरनि अनजिमाया 40 लाखसिम जाहैगोन। बिटिसिआव अरुणोदय अनसुंथाइखौ होनो थाखाय दानसेसो सम लानो हागौ, नाथाय गुबुन जिल्लाफोरनि थाखाय अनसुंथाइ होनायखौ गोबाव खालामा होनना थिरांथा लादों होनना बिथाङा बुंथियो। बिथाङा बुंबावोदि अरुणोदयनि फेहेरनाय आरो बांहोनाया नोगोरारिफोरनि फिनजाथाय आरो समाजारि सोफादेरनायनि थाखाय रायजोनि रादायखौ लानानै दाजादों। जेरैनो अनसुंथाइ मोनग्राफोरनि अनजिमाया बांगोन एसेबांनो रां अनसुंथायाबो बांगोन। बेनिखायनो 1 नभेम्बरनिफ्राय मोनसे गोदान स्किम जागायनो थांगासिनो दं होनना बुंथियो। माइरंनि अनगायैबो गंफ्रोमबो रेशन कार्ड थानाय नखरफोरनो दालि, संख्रि आरो सिनिखौ खम बेसेनावनो होनाय जागोन। गोदान संग्रा गेस हेफाजाब हाबाफारिनि सिङाव मोनफ्रोमबो गेस सिलिन्डाराव 250 रांबो होगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंथियो। बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंनायाव खाबु होनो थाखाय हिमन्त बिश्व शर्माया मोनफ्रोमबो जौगाखां ब्लकआव अरुणोदय हेफाजाबगिरि थिसननायनि बाथ्रा फोसावो, जाहाथे अनसुंथाइ मोनग्राफोरखौ मदद होनो हायो आरो ओनसोलारि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। जुदि सोरबा अनसुंथाइ मोनग्राया जेंनाजों मोगा-मोगि जानाङो, अब्ला बिसोर ब्लक थाखोआव हेफाजाबगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो हागोन एबा थि हेल्पलाइनखौ बाहायनो हागोन, जायखौ थाबैनो फोसावनाय जागोन। जुदि सोरबा अरुणोदय अनसुंथाइ मोनग्राया रुंसारि जायो, अब्ला बे अनसुंथाइखौ नखरनि उननि गनायजाथाव सोद्रोमानि मुङाव थिसननो हागोन होननाबो बिथाङा बुंबावो। गिबि मन्थ्रिया बेखौबो मिथिहोबावोदि अरुणोदय 3.0 अनसुंथाइ मोनगिरिफोरा माखासे घन्टानि गेजेरावनो अक्ट'बरनि रांखौ मोनगोन आरो फैगौ दाननिफ्राय मोनफ्रोमबो दाननि 10 अक्ट'आव अनसुंथाइखौ मोननो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।